बेबादि धोरोम फोसावनायनि गेजेरजों बा धोरोमनि गेजेरजों बेबादि फोरबोफोरखौ फालिबाय थायोब्ला जोंनि जे इयुन जाखांबोनाय बा जों जे उन्दैफोरखौ बोरै रेसपन्ड खालामनांगौ धोरोमखौ जों बोरै धोरोम फालिनायनि गेजेरजों जों बोरै देरहासार जानो हायो जों बोरै गियानि गुनि जानो हायो बे मोनदांथिखौ जों मोननो हायो। ओंखायनो धोरोमा जोंनि थाखाय जोबोर गोनां आरो गावखौ फोथायनायनि गेजेरजों मोनसे धोरोमखौ मावफुङोब्ला जों थारैनो साक्सेस जानो हायो। दानि इयुननि लाइमोन बिथांमोना जाखांफुनाया माखासे धर्म सिबिनायावहाय लेस जानो हमदों लोगोसे माखासे गाज्रि बेनि सायाव मा बुंगोन? बेनि थाखायनोथ' जोंनो धोरोमखौ नांगोन बा न'खराव बिमा बिफाया माने गथ'फोरनो धोरोमनि बिसयै बा जों गेदेरखौ माबायदि सिबिनांगौ न'खराव बिमा बिफाखौ माबायदि सिबिनांगौ बेनि सोमोन्दै जुदि फोरोंनानै होयोब्ला मोनसे धोरोमनि जोहै मोनसे धोरोम सिबिनायनि जोहै बेखौ दिन्थिनानै होयोब्ला जोङो फैनो गोनां जेनेरेसनफोरखौ जोङो मोनसे धोरोम सिबिनायजों लोगोसे इसोर सिबिनायजों लोगोसे जोङो जानो गोनां जे खैफोद बा गाज्रि थासारि बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानो हागोन होननानै आं बे बिथिङाव आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे गाज्रि मोजां मानो गाज्रि जायो मानो मोजां जायो बेनि आन्दोआव जे माबा मोनसे जाहोन थानांगोन माबा मोनसे लुबैनाय बा माबा मोनसे जेंना थानांगोन जाय मानसिया जिउआव जेंना जायो बिथाङासो जे बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायो मानो थाखाय मावो सोरनि एगेन्स्टै मावो एक्सुवेलि बे मावग्राया मोनदांगोन आरो बिसोरनि गेजेराव जों बिजिरनानै नायनांगौ जे बिथाङा थारैनो मानो खालामदों बा मानो गाज्रि जांदों मानो गाज्रि हुदाखै थाङो माने मानो जों जेरै लाइमोनफोरा ड्राग्सजोंबो माने गाज्रि खामानिजों थाङो जे मानो थाङो बेफोरनि थाखाय जोंहा बिजिरनायनि सम जाबाय आरो बेखौ जों बिजिरनायनि गेजेरजों आसि दिन्थिनानै होनांगौ जे माखौ खालामोब्ला जोंनि समाजजों लोगोसे गावजों लोगोसे न'खरखौ जों रैखाथि होनो हायो बेखौ मोनदांनो हायो। बे बिथिङाव जाबाय गासैनिबो गुदि राव थुनलाइ हारिमु माने उन्दै गथ'फोरखौ खांनायनिफ्राय फिसाय सिबिनायनिफ्राय न'खर बेंनायनिफ्राय हारि धोरोम गासैखौबो फोसाबनायनिफ्राय जों आइजो माहारियानो गेदेर बिबान बानस'नो ओंखायनो जोङो गुबैयै सोलोंथाइखौ नोजोर होनांगोन। गाज्रि सोंखारिनाय रायनाय बा ज' थानानै जों जे समालसना खालामो बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन जों खामानि मावनांगोन जेसेबांनो खामानि मावो जों गाज्रि हुदा गाज्रि साननायनिफ्राय जों गोजानाव थानो हायो। ओंखायनो आं बेखौनो लुबैयो जे आइजो माहारिफोरा गाज्रि हुदा गाज्रि खामानिफोरखौ मावालासे सानालासे जों गावखौ फोथायनानै जों माबायदि गावजों लोगोसे न'खर इयुन संसार आरो रायजोनो माबायदि मोजां बिहोमा होलांनो हायो बे खामानिखौ मावफुङोब्ला जोंनि माहारिया जों मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय देरहासार जागोन होननानै आं फोथायनाय